गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि गसाइगावनिफ्राय रोंगौथि गोनां फुटबल गेलेगिरि बर'नि फिसा मनबिर बसुमतारिया भारतनि आन्डार-19 फुटबल हानजानि फोरोंथाय बादानि थाखाय सायख'जादों। सान्तिपुराव लं थं सिखाव हाबदों। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमना सान्तिपुरनि माया स्ट'र गलायाव लं थं सिखाव हाबदों। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमनानि साहा ओनसोलाव थानाय सान्तिपुर हाथाइनि अमित मियानि माया स्ट'र गलायाव लं थं सिखाव हाबदों। थांनाय 29 जुन अक्ट'खालि मोनानि 2-3 रिंगासोआव सुजुग लाना देहायाव जेबो गानालासे गंसे गलायाव हाबनानै गलानि सिङाव दोननाय मुवा बेसादफोरखौ बोख्लाय बोसि खालामनाय नुथायखौ सीसीटीवी केमेरायाव नुनो मोन्दों। गासै 20,000सोनि खहा खालामना दोनलांदों होनना गला बिगोमा अमित मिया बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। गोजोनथाव खौरां। देग्लायनि जानो गोनां 2023 मायथाइनि डुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टआव बड'लेण्ड एफसीआबो बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जन कारेंआव गंब्रै गलाफोराव अर खामदों। धेमाजि जिल्ला जनाय जन कारेंआव गंसे गेस सिलिन्डार बेरफ्रुना थांनाय मैया मोनाबिलि 7:30 रिंगासो समाव गिख्रंथाव अर खामनायजों गंब्रै गलाफोरा अर खामनानै सेवहांगार जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गेसखौ बन्द खालामनो बावनायाव सिगारेटफोर सोबला बायनायाव अर नांदों बादि खोनादों होनना सन्देह खालामदों रायजो राजाफोरा। गसाइगावआव बिपिएफनि 2 घन्टा धरना हाबाफारि लादों। उदालगुरि लकसभा बियाब दानांगौनि दाबियाव गसाइगाव आरो पर्बतजरा जिल्ला कमिटिया मैया धरना होदों। बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। आखायाव बेनार फेस्टन लानानै धरना होदों। लोगोसे बिटिसिआव 2 लकसभा बियाब नांगौ। दरं बियाबखौ जोंनो नाङा। उदालगुरि लकसभा बियाब फोसावनानै हो। जोंनि दाबिया न्यायनि दाबि बायदि बायदि स्लगानजों होस्रिखावदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों, बे फोसावनाया संबिधाननि बादियै जायाखै। जोंनि दाबिखौ बिसायख'थि आय'गआ मानिना लानो नांगोन। मा जुक्तियाव बिटिसिनि बियाबखौ दरंआव सोखो होन्नाबो सोंदों। लोगोसे दानि बिटिसिखौ सासन खालामग्राफोरा सिरियै थादों। एबसुआ मानो बेरेखा खालामाखै होन्नाबो सोंदों। बिटिसिनि बारग' हाग्रामा महिलारि बिथाङा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।